गिबियावनो आरोबाव नोंथांमोननो मोनसे गोदान मुलिनि भिडिअ लाना फैबावदों। बे मुलिखौ सिगाङावबो होदोंमोन, आरोबाव मोनसे गोदानै बाहायनो हानाय जाय मुलियानो जाबाय पाइल्स। आं बे मुलिखौ दिनै फारियै सिगाङाव होखांबायमोन। बे मुलिखौ सिनायथि होनाय लोगो अबे दंफाङा आरो अबे बिफांजों जायो, अबेजों जायो बेखौ नोंथांमोननो खोन्थानोसै। बिफांखौ नायग्रोदो। ओमफ्राय बे बिफाङाथ' नोङो ओरैनो बिबार बारो, लोगोसे लामा सामा जेरावबो नुलाबायखायो। बे बुस्थुखौ जों बाहायनो रोङा, एसेबो बाहायनाय जाया। नाथाय बेबायदि पाइल्सनि मुलि जायो, बेखौ आं नोंथांमोननो मारै बाहायनांगौ बेखौबो खोन्थागोन, बिफांखौबो सिनायथि होनोसै। नायलांदो, बिफांखौ सिनायना लादो। नैबे नायदो, बिबारखौ सिनायना लाग्रोदो। नै बिबारा नायनो मोजांथार। बे जाबाय पाइल्सनि थाखाय मुलियाव बाहायनो हायो। बिबार मोजां बारना दंथारो। बेखौ मारै बाहायनांगौ बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खोन्थागोन। बिफांखौ सिनायखाबाय जानांगौ। लामा सेरफ्रावबो थालाबायो, बिदिनो हाग्रा बारिफ्राव रज'लाबायो। बिफांखौथ' सिनायखाबाय रायजोफोर। ओमफ्राय दानिया माखौ बाहायो बेखौबो खोन्थानोसै। बेयो जाबाय मोनसे बिबार, नामखौ आंबो मिथिया, हाग्राफ्राव रज'लाबायो, बिदिनो दंफां बिदिनो रज'लाबायो। बेखौ मारै बाहायगोन बेनि बाहायनाय प्रसेसखौ आं खोन्थानोसै। बेनि बे बिलाइ माने बे बिलाइ एसे गोरलै गोरलैखौ, बारा गोराखौ नङा, ओरै गांब्रै गांबासे लानानै बिजौ गोरलैबाबो जागोन। बेखौ मिस मिस उनदो, देग्लिबा जानाय नङा, गथायै थागोन। मिस मिस उननानै थाव गुबैजों मिक्स खालामदो, नङाबा थाव नारेंखल, जुदि उसुबिदा मोनोबा थाव नारेंखल, हयथ' थाव गुबैजोंबा एसे आलौनाय मोननो हागौ। थाव नारेंखलजों जेब्ला नोंथाङा फायखाना खालामखांगोन, अब्ला बे बुस्थुखौ जेराव लावदों बे लावनायाव फुनना लाबानो जाबाय। बेनो जाबाय पाइल्सनि मुलिया। बेखौ बाहायना नायदो, अब्लानो नोंथाङा पाइल्सनि प्रब्लेमनि थाखाय बेसेबांखिनि खामानि होयो बाहायबा मोनथिगोन। दिनै सिग्लिबानो गेब्लेखायो। बेखौ मिस मिस उननानै थाव गुबै एबा थाव नारेंखलाव मिक्स खालामनानै फुनना लाबानो जाबाय। नाथाय फायखाना खालामखांनायनि उनाव बेखौ बाहायनो हागोन। बेजों लोगोसे आरो बेनि खामानि मोनसे दंबावो, बे जाबाय खर' सानायफोर। एफा एनै खर' सानाय दङबा बे गन्थंजों बोनायजों लोगोसे ओरै फुफ्लेना होबा खर'आबो सागायो। दा बाहायना नायदो नंगौना नङा। आरो भिडिअखौ नायनानै नोंथांमोनहा मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट होदो। आरो दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय।